बङाइगाव गारि लायनो नागिरदों नै दा माखौ फसायनाय जायो नायलांबाय थादो कारिगाव मोनबाय कमला बागान जोबनाय माखौ लानाय जायो गारिया बुकिं खालामनानै फैनोसै नायनानै मोजां मोनोबा दिनै लाबोखानोसै मोजां गैयाबा बुकिं खालामनानै फैनोसै आरोना नै दासो थांगासिनो दङ नै बङाइगाव मोनबाय ट्राफिक नुवाखै लामाया जाम जाजोब्बाय सिदासो थांगोन आरो दायो नै शरुमाव मोनफैबायमोन नायनोसै सिङाव एसे नैबेखौ लानोसै नामा नैबे रेड कालारखौ मा कालार नाइट रेडआ मोजां नंना नङा नै लोगोफोर खिन्थाहरदो हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल बेसेबा गोबावनि उनावसो दिनै ब्लग लाबोनो हाबाय आरोना जा गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयैया नै जोंहा दिनै बङाइगावआवहाय गारि लांनो फैदों नायदो गारिया मोजां ना नङा लोगोफोर खिन्थाहरदो बेखौ फसायदोंमोन आङो नै दायो बेखौ नायदोंमोन आरोना माबायदि लोगोफोर मोजां नङा नङा खोन्थादो एसे मोजां ना एसे नाइट आं सालायनायगोन ना आं सालायगोन लोगोफोर नै दायो दा दस्रा दखानाव फैलायबाय आरोना बेखौ लानोसै एबार मोजां नैबे जिना मोजां बे र' आं एसे देखायनि नोंसिनो ट्रेक्टराव लागायनाङा ना ट्रेक्टराव लागायनांगौ आरो दहाय फार्स्ट नायनायखौ लायासै आरोना नै दा सेकेन्डआव फैबाय नै बेहा रिनाल्ट कम्पानिमोन टाइगार माबायदि जागोनथाय फार्स्टनिया निसान कम्पानिमोन दा निसान कम्पानिखौ लायासै जोङो दा रिनाल्ट कम्पानियाव फैबाय दा बेखौ लानाय जायो ना मायो दे होमबा नायलांबाय थादो हिमालय हटेलाव नै ओंखाम जानो फैबाय ओंखाम उखैबायना जिनो ओंखाम जाग्रोनानै लानोसै ओमफ्राय दा गारिखौ लायनोसै आरोना बोरमा बेदर जानोसै दाउ जानोसै जाखाबाय जानांगौ जाखांबाय जाजोब्बाय नै गासिबो जाजोब्बाय आखाइ सुगोरसै आं दायो नै
गारिखौ फसायनानै ना बुकिं खालामनानै दोनखाबाय आरो ना नेक्स्ट डेआवहाय लांफैनोसै दायो नै थांनोनो ओंखारबाय दिनैहाय बुकिं खालामखाबाय आरो ना थांफिनसै नै दा दे होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय।